जि नायलाय आयौ मा एसे एसे मोननो थाबावनाय ना अखा हाबाय थानानै गाज्रिबो जाबाय नै एसे गाज्रि जाहांबाय माने मिस्टारनि बानलु सिब्र बागाननिया मोनजोब्बाय नै बानलुआ ओइखौबो खा गोमोन गोमोनखौल' खा जि मोजां बानलु सिब्र मोनजोब्बायलै हर हर नों बोखार बोखार खा हाब गाव गायनानै जाबा मोजां मोनथारो नामा थाइनै थाइथामखौनो खोनाया ओइ बेबो सेवबाय खोमा सेवहांबायना ओइ गोथांखौबो खाखादै थै हरखादो आयौ नै मोनसाबबायानो दा नै दखरसेल' इल' होमबाबो जाहोसाबबायथ' ना धेर जाहोसाबबाय ओइ खाथि खाथिनोबो न'खरनै न'खरथामनो हरबाय ओमफ्राय नै बेखौ थावआव सोना दोनसां देनां जाबाय थानो गासै थाइबेसे साननि र' थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नयथा आयौ नयथा मोनबाय जि नायलाय आयौ मा एसे एसे मोननो थाबावनाय ना अखा हाबाय थानानै गाज्रिबो जाबाय नै एसे गाज्रि जाहांबाय माने बाखिथ' मोजां गोजा थावआव सोना दोनसै आरामनो इबो जि मोजां मोनबाय इथ' बिराद मोनखाबाय बानलुआ बेखौ हाफ्लेजोबना लाबाय आङो बानलु सिब्र आसार बानायनो नागिरदों आं बानाया आरो आइया बानायगोन बानायबाय था दायो बानायखांबा नायनोसै आं बारा गैया 9थाल'सोमोन बानलुआ मिस्टार गायनाय स' गाइस नै दिनै मेवाइ जाजेननोसै बोसोरनि फार्स्ट टाइम जि थिख्लुख्लुखा न'निफ्राय लाबोनाय नै मेवाया बाख्लायासो बांसिन बिमाया लाबोना होदों जोगोनार बिजौ सायगासिनो बेखौ दालिजोंसो रुना जागोन दालि नै हाखांबाय मेवाइखौ जा मोजांनो बारा फिसा फिसा जायाखै खुगायाव एकदमबारे ख्रेब ख्रेब होनलायनाय जानो थाखाय फार्स्ट टाइम बोसोरनि स' गाइस नै दालिजों मेवाया गांग्लाब गांग्लाबनो रुदोसो आरो एसे थावजों एवफ्रामना लादों पासफुरन होनानै गोथाव जानोसै बोसोरनि फार्स्ट मोनबायहाय बेखौ खामसै नै आरो आयु एवफ्रामद्रायबायसो दं नै बियो आरो मागुर मासे दं ना सें गोरि बोथिया ओमफ्राय नै मा होनो सिंगि बेखौ नैबे खुमब्राजों संनोसै खुमब्राजों संना लानोसै बे नाजों खुमब्राजों नाया दासो होसनदों बे मिस्टारनिसो आं जाया बेखौ ओमफ्राय नै एम्फौआ एसे दंबावो आरो दा एसे जों सानैल' नालाय आइजो आंजो मिस्टारा एसे बेमार जाना दं मोनजाथ'आ इफोरखौ जों सानैसो नामा टाक्रा टाक्रा जानोसै मेवाइजों दालिजों एसे लाव लावसो जाबाय
자, खुमब्राजों मा गोरा बेनि ना आइ लादो एम्फौआ फ्राम फ्राम सेवबाय टेस्टि एम्फौआ जादो गावबागाव ओंख्रिया बेलेग बेलेग गोजा आं जायालै जोंना दिनै मोनसे घटना जादों र' बे घटनाखौ खोन्थाना इनो जाहैबाय नै मिस्टारनि बेसेरा सबाय बिमा आरो थाइबें गायनायमोन गय दंफाङानो बायना होबाय नै दिनै हराव सिन सहैबाय जि मोजां मानलादोंमोन नै थाइबेंआबो जि बिबार बारखादोंमोन सबाय बिमायाबो फिथाइ थाइबायमोन नै इसोर बेसेरानि जि थाइफ्रिदोंमोन दासो सबाय बिमाया बिबार बारो इयो गाज्रिसो नै सेस ओरैजाय इसोरनि न'आव नांहैबाय बोरै थांबावगोनदां ओइ नै बैयाव थाइजौ दंफाङाव नांथाहैबाय बैखिनियाव बायग्रामबाय थाइबेंआ दुखु मोनबाय आयौ जि टां टां जादों माथो बेखौ दा बोरै बोखारगोन आंथ' बोखारनो हाला बैयाव माबा खानाय दं दिरुं गोराथार जाना दं हैस साला गय दंफाङा थैखाबायमोन आरो ओइनि गुदिया नै जि मोजां जस'खादों जोंना खिथुउनखै मैगं गायग्रा दंमोन एसे नै जोगोलावरिया जि मोजां जाखादों जोंना जोगोलावरि जि खाथि खाथिखा नै इसानि न'जों जोंनिजों नांजोब कमप्लेनसो होनांगोन खोमा बेखौ बोखारनो थाखाय सोर बोखारनो हागोन दालाय नै जा थाइजौ गोमोन जानोसै फ्रेस फ्रेस जोंनि रुम खाथिनि आरो फुङाव गोलैनाय दा हागासिनो आं बेयावसो बेसिनावसो लानानै नै थाइसे हाखांबाय एम्फौ जानायबो दङ नै बेयाव गोजालायथार माबाया आइया फुङाव खनदोंमोन 6टा हाग्रोना लानोसै आं नै हाना लाखांबाय आं बरियानो दा जानोसै नै 6टाया अबेबा जि जेबो एम्फौ गैया अबेबा थाइसेया अबेबा आरो जि एम्फौ जानोसै गोदैयालाय गोदै आरो जाफै द' गोखैस्रा आयौ Yum yum. Ayo, aku kata dia pang sini ada. Ada. Ini tasya. Dua yang.